जोङो ससियेल मिडियायाव बयबो नुदों आरो बयबो गासै बर' जाथियानो नुदों बिथां मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी सार बिथां जायहा दिनै BKWSC नि चिफ बिथांनि खावलायनायखौ बयबो नुदों आरो सोमोनांदों कमेन्टआवबो नुदों बिथाङा मानो थाखाय दिनै बर' जाथिखौ खौसे जाफिननो खावलायहरदों गावसिनिल' नङा गुतै इन्टायर माने बर' जाथिखौनो बिथाङा खौसे जानांगौ होनना खावलायदों निश्चय बेयाव गोबां मानसिफोरा सोमोनांदों दिनै जोंहा BTR एकर्ड जानायनि उनाव आरो खौसे जाफिननानै दिनै खामानि मावलांनायखौ दिनै लुबैदों निश्चय बेयाव गोबां बुंनांगौ खोथा बेहा गोसो इसिङाव दङ आरो जायखौ दिनै प्रकाश खालामनो हायाखै मिथिगौ बिथांमोनजों जायफ्रा कन्टेक्टआव दङ जायफ्रा बिथांमोनजों रायज्लाय बिथांमोना बिथांमोननि दुखुखौ मिथिगौ नंगौ जोङो बुंनायाव गोबां गिदिर खोथाफोरखौ दिनै जों बुंबोदों आरो जितु नुदों बुंनायनि जितु एक्टिभिटिसफोर गोबां खामानि मावनो हानायनि माबाखौ नुदों नाथाय सिङाव जेबो गैया होननानै बिथांमोनाबो दिनै मिथिगौ आरो बिनिखायनो दिनै बर' जाथिखौ खौसे जानांगौ होननानै दिनै बिथां BKWSC नि चिफ मिहिनेश्वर बिथाङा बुंदों दिनै जों नायोब्ला जोंनि BTC बा BTR नि खोथाखौनो नाय BPFआलाय माथो गाज्रिमोन UPPलाबोथ' मासे गाज्रिमोन मोननैबोथ' गाज्रि नङामोन जोंनि आनसलिक दंमोन BPFआबो गाज्रि नङामोन सानैसो लिडारफोरनि एक्टिभिटिस बा साननाय नोजोरासो आलादामोन UPPलाबो दिनै गाज्रि नङामोन जोंनिनो आनसलिक दल बिथांमोननि साननाय नोजोर किसुमान लिडारफोरासो दङमोन ओमफ्राय दिनै जे जोंनि मोननै आगोमा राजनितिक जितु आनसलिक दल बेखौनो सानैसो लिडारा ओरैबायदि खालामना गालांबाय पा माने साननानै नायोब्ला गोसोआव दुखु मोनो दिनै UPPलाल' दिनै दुखु मोनाखै दिनै BPFआल' दिनै राइट दुखु मोननो गोनां जायाखै इन्टायर माने गासै बर'आनो दिनै मोनसे साननांगौनि समखौ दिनै खालामनानै होबाय बे जायनि थाखाय दिनै मिहिनेश्वर बिथाङाबो मिथिगौ जोंनि BTC काउन्सिलनि जाफोर जागासिनो दङ सोरजों सालाय जादों बुंनायाव बेसेबां गोजौ मावनायाव बेसेबां सिङाव बे गासै खोथाखौ दिनै बिथाङाबो मिथिगौ बिसोर रायज्लायलायो बिथांमोना मा अबस्था दङ जोंहाबो बिदिनो अबस्था दिनै जायबायदि दिनै जोंहा EM बिथांमोनाबो दिनै मावनो हानायनि जेबो स्कप मोनाखै फैसा गैया थाखा गैया दिनै जेसेबां जों EM दङ बिथांमोनना बेसेबां फैसा दङ आं गासैबो लिस्ट आंनियाव दङ 5 कोटि 10 कोटिल' फैसा नाथाय दिनै जोंहा मानगोनां चिफ जितु प्रमद बर' बिथांनि डिपार्टमेन्टआव गासै 300 क्ररनि गोजौआव फैसा दङ नाथाय सासे EMनि बेसेबां दङ 6 कोटि 10 कोटि 5 कोटि सोरनियाव 1 कोटिल' बिथांमोना मादों मावनो सिङाव मा सोलिना दङ गासैबो राजनितिनि मानसिफोरा गावसोर मिथिगौ EMफोरनि दुखुखौ EMफोरा मिथिगौ MCLAफोरनि दुखुखौ MCफोरा मिथिगौ MLAफोरा गावसोरनि दुखुखौ मिथिगौ बेनिखायनो जेसेबां दिनै जोङो बुंनायखौ जों नुबाय थादों मावनो हानायनि जितु एक्टिभिटिसफोरखौ जों नुबाय थादों बेफोरनि साननायनि बाहेराव आरो गोबां